नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो आं आपडेट लाना फैदों आरोना आपडेट भिडिअ नोंथांमोना गासै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना दाना बेखौ जावलाय जागासिनो नालाय दाना सोरखौ जावलायखो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना जावलायखो माने मा बुंगोन नोंथांमोना नायना लादो बिथां मा होनदों बेयो जन खारजि ना जन नारजि आंथ' बारा सिनाया मानसिफ्रा बुंसोदों माबा बर' मा होनो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि माने एक्टर जाहैदों मानसिया आंथ' मानसिखौ सिनायाबो अबे फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना बड' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना मा आंथ' बारा मोजाङै सिनाया बिथाङा किसुमान खोथा बुंदों नैबे जोंहा फुजा बर'नि सायावहाय किसुमान खोथा बुंदों आरोना बियो ओरैबायदि बाथ्रा बुंदों माने अमा बेदर फोराननानै जाहोगोन होननाय बाथ्राखौ माने बिथाङा माने बेलेग एंगेलाव लांदों आरोना बेलेग एंगेलाव जेन सानदों आरोना जेन फुजा बर'आ बर' हिनजावफोरखौ हारसा हौवाफोरजों हाबा जाजोबदो बेफोरबायदि एंगेलाव लांदों खिन्थु फुजा बर'आ बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै मिथिबाय फुजा बर'आ बुंदों नोंगौ जे बर' मा होनो बेखौ हारसा सेंग्राफोरखौ होनदों आरोना जे बर' सिख्लाफोरखौ हाबा खालाम बेफोरबायदि संनानै मोनजागोन बेखौ बुङाखै जे बेबो गाज्रि एंगेलजों होनाखैमोन जे बर' हारिखौ हाबा खालाम होननानै बा हाबा खालामथार होननानै बेफोरबायदि गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन आरोना बे फुजा बर'आ जास्ट बेनिया मा सोरबा सासे आइजोखौ हाबा खालामनाय लोगो लोगोनो दा फिसायनो संनानै खावनानै जाहोनायनि दायित्वआ गावनि बिसिनाव थायो दा बै खेत्रखौ लानानै जे फुजा बर'आ मोनसे बिबुंथि होदोंमोन जे बर' आइजोखौ हाबा खालामोब्ला बिदिनो सङै खावै जाहोगोन बा अमा बेदर फोरान जाहोगोन बै बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरोना माने बेनिया मा बुंनाया जायाखै खिन्थु बियो गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन खोथाखौ माने होनदोंमोन ना बियो एनेके गाहरि हुकाय खुवां होनदोंमोन ना जे बिनिया बुंनाया एफा गाज्रि साइडजों बुंनायखौ आं नुहुराखै आरोना आंनि साइडनिफ्राय नुहुराखैमोन माने माबा मोनसे बुंनायावहाय माबा मोनसे थांदों आरोना बिनिया माने बिनि गोसोआवहाय इसिबां माने गाज्रि गोसोजों साननानै बुङाखै आरोना बेनो जा बेखौनो माने बा नै ओरै सासे जन खारजि ना मा नारजि ना मा जाहैदों मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा बुङो बे बिथाङाथ' माने मा बेलेगनि सायावहाय भिउस लानो बिराद मोजां मोनो मोनथिबाय बिराद मोजां मोनो मिथिबाय दा किसुमान मन्तब्य लाखिदों बियो आंखौबो सोरनिबा माने पार्सनेल मेसेजखौ लानानै बिथाङा किसुमान आंनि बागैबो किसुमान बाथ्रा बुंदों आरोना बियो बिनि सायाव आं जेबो बुंला नटवे बेफोर बाद दोन खोथाया जाहैबाय मा बिथाङा बेफोरबायदि खालामनाङा मालाय दावगानायखौ मेगन सानो नाङा मालाय जाय मोजां मोनग्राफ्रा मोनगोन जाय अनसायग्राफ्रा अनसायखागोन फुजा बर'खौ अनसायग्राफ्रा फुजा बर'खौ अनसायखागोन बा सोरबा XYZ खौ मोजां मोनग्राफ्रा माने बेखौनो अनसायखागोन आरोना बेवहाय नोंथाङा बुंनो हाया जे बिनि माबाखौ फलोवार्सखौ माने माबा खालामजोब आनफल' खालामजोब आनसाबस्क्राइब खालामजोब बेफोरबायदि बुंबा नोंनि बे आसि फिसाबो सोमावनो हाया आरोना मिथिबाय सोरखौबा नोङो बिदि मेगन सानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आरोना बेनो बेफोरबायदि मेगन सालायनो नाङा नांगौबा मोजाङै बुजाय आरोना मोजाङै बुजायनो हायो जे बेफोरबायदि बुंनाङामोन नोङो होननानै नोंनियालाय मा फाग्ला आनफल' खालामजोब मा खालामजोब बेफोरबायदि बुङो नामा थै बिदि बुंनाङाब्रा मोजाङै बुजायनांगौ मानसिखौ बुजिबाय बेफोरसो दा मानसिनि खामानि नोंनालाय मा आनफल' खालाम मा खालाम बेफोरबायदि जाया आरो नोंथ' मा बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि मा होनोमोना एक्टर नामा आंथ' बारा मोनथियामोन आङो भिजिट खालामदों नोंखौ नोङो भिजिट खालामदों आङो किसुमान फिल्मावहाय भिजिट खालामदों आङो आंथ' सिनायफेराखैमोन आरो बिदिबो नाम थाम जेबो खोनाफेराखैमोन नैबे साननैसोआवहाय नुबाय थादों माबा जन खारजि होननायनो बेनो भिडिअ'आहाय नोंथाङा किसुमान खेत्रआवहाय गाज्रि मोनोब्ला बा माबा मोनसे दुखु मोननाय थायोब्ला मोजाङै ससियेल मिडियायाव फैनानै बुजायफै बेफोरबायदि बुंनाङा आनफल' खालाम मा खालाम मोजाङै बुजाय बेफोरबायदि बुंनाङा मा बुंनाङा बेफोरबायदि बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुबायानो मा बुंखो मा माखो नङा होमबा आरो बांसिनानो फेसबुकआवहाय नुदों बेखौहाय आंबो फेसबुकनिफ्रायसो मोनदों नालाय थ' बेखौनो आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन माबाफोर आपडेट मोनबाथाय नङा होमबा आरो रस भिडिअबो आपल'ड खालामनाय जायाखै रस भिडिअ फैबाय दङ नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना थ' बाय